लानांगौ डिसकासन जानांगौ जोंना सावराया नालाय सावरायनो थाखायनो गोबां जोंना दा बुंबा आड्डा सोदोबखौ गाज्रि मोनो आड्डा जानांगौ जोंना बोरैबाबा मानसिफ्रा जौ लोंलाया होनबा मोनाबिलिफ्राव जौ लोंनायाबो मोजांब्रा ज' रायलायनांगौ नाथाय लोंनानै जुदि दावराव-दावसि जानला मोनला रायलाय बे गोजान नङा मोजां कनस्ट्राक्टिभ प्रडाक्टिभ बाथ्रा रायलाय नङा आड्डा जानांगौ सावरायनाय जानांगौ थ' दिनै चिरां डिस्ट्रिक्ट इउपिपिएलआ जा माबा लिरदों फैफ्लाङो जा बेखौ लिंदों बे बिराद मोजां हाबाफारि आंखौ खावलायदों बिथांमोना आं फैदों आरो आंनाबो आं बेखौ लुबैयो गोदान जोलैजों जेसेबां सावरायनो मोनो आं बेखौ ट्राइ खालामबाय थायो बेयाव जोङो इलेक्सननि माखासे आयदाखौ लानानै रायलायनायखौ मेन पार्पसाथ' इलेक्सनानो नाथाय इलेक्सन पलिटिक्स एसे एखे जिनिस खायफा मोनसे पार्टि दं नङा होनबा आं पलिटिक्सनि बाथ्रा बुंदों पलिटिक्सजों लोगोसे इलेक्सना फैफाखाबाय पलिटिक्सआनो इलेक्सन मालाबा नंगौ मालाबा नङाबो थ' दिनै बिजाथि जोंहा सिडली कनस्टिटुन्सिनि जा बिजाथि दङ बिथां मानगिरि रन्जित बसुमतारी बिथांनि थाखायनो बिथाङा माबायदि खामानि मावनो ओंखारदों बेखौ सावरायनो थाखायनो बे जिनिसखौ जादोंमोन आरो आं आंनिफ्राय जेसेबां हायो आं बिथांखौबो पियरलि माने ब्लाइन्डलि सापर्ट खालामनो रावखौबो थिनाखै नाथाय माबोरै जों सापर्ट खालामनांगौ आं बे बाथ्राखौ सावरायदों आरो अल बिटिसि हिसाबै नोंथाङा मोनफ्रोमबो बियाबाव गिदिंबाय दा बियाबाव गिदिंनायनि उनाव नोंथाङा लाइमोनफोरखौ माबायदि सिरि मोननाय जादों आं मोनफ्रोमावबो थांद्रायाखै ओरैनोथ' टाइम माबा नङा पसिबल नङा मोनबासो थांबाय आङो ओमफ्राय लाइमोनफोराथ' बेनो बर'ल' नंला दिनै थासारियानो बिदि जालांबाय मानसिफोरा बाथ्रा बुंनो एसे बाग्रा जाबाय लाइमोनफ्रा पलिटिक्स होनबा एसे जानगाराव थाग्रा जाबाय नङा दा जानगाराव थानानै मा समस्या जायो बेखौ मिथिया बोरायफोरानो दा थांनाय 2003निफ्राय जायफोर दङमोन दा बिसोरनो चान्स लागासिनो बेखायनो लाइमोनफ्रा फैनो नागिराबा सिख्लाफोरसो सामलायगोन दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि बैसोआ 50 बारबाय नङा 60 जाहां 10 बोसोरनि उनावथ' बिथाङा हानाय नङा प्रमद बर' बिथांनि बैसोआव बिदिनो जाबाय 15 बोसोरनि बिथाङा हानाय नङा बेनि उनाव सोर फैगोन बेखौसो जों दानिफ्रायनो दालाङा आं फैनो हायो हाया आं थाथारनो गोनां खोथा गैया नाथाय जों जुदि ट्रेन सिस्टेम मोनसे खामानि मावनानै सोरबा जायफोरा सामलायथावना नङाबा जों बेखौ सोरनो हगारनो आफ्टार 10 इयार जों बे थेख्ला गोजाफोरनो हगारनोसै नामा जायफोरा 100 करोड़ थाखा राननायनि मुङाव फाल्थु खालामनानै लाइमोनफोरखौ आन्दायहोयो जों बिसोरनो हगारना होनो हाया बेखायनो आं हागौमानि लाइमोनफोरजों माबानो ट्राइ खालामगासिनो कानेक्टेड जानो ट्राइ खालामगासिनो नङा आदा सांग्रानि खोथाथ' आं बुंखाबाय दाख्लैनो बेहाय आं जेला फैदों बे माने बिथाङा जाबाय भुसमासुर नङा होनबा भुसमासुरासो बिदि जे खर'आव जाय होबाय बिथांमोनखौ बिथाङा फोजोबस्रांनो नाजागासिनो बे जाबाय बिथांनि पार्सनेल मोनसे केस इग' नङा होनबा बे नोंथांनि पार्सनेल इग'नि थाखाय जों एजाबलजिनिसखौ राइज खालामनो हाया नङा होनबा दा आंहाबो रन्जित बसुमतारीजों खुनु सोमोन्दो गैया आं आगोल सिनायफोरा आगोलथ' आं सिराखाजों मोनसे आंबो नङा नाथाय बिथाङा जि मावनो नागिरदों बिथाङा जि मावदों नोंथांनि बे पार्सनेल जिनिसजों आंहा मा सोमोन्दो दं नङा होनबा नोंथाङा दाख्लै आं लोगो मोनबाय आं सानथामा गिदिंनायनि उनाव आं बिथांखौ बुंबाय माबा आदा आं ओरैबायदि नोंथांनो मोनसे आइडिया होनोसै दि नोंथाङा बोसोर माने टप 10 MLA देरहायोबा देरहाखांनायनि उनाव टप 10 स्टुडेन्टनो नोंथाङा 2000 बोसोरनि थाखाय स्कलारशिप होनांगौ बिथाङा डाइरेक्ट सोंबाय क्लास 10 or 12 होननानै आं बेनो गोसो जाबाय दाना आं मोनसेखौ सानदोंमोन दाना बे बुंबाय मोननैयावबो होनोसै होनना बुंबाय आं सेलारिजों होनांबाय दा सोरबा सोर सोंलाबायदों दाख्लैबो आं नुदों बोरै होननानै सेलारिजों होनो जोंनो बे मानसिखौ नांगौ नङा होनबा बिथाङा बुंनाया मा ओरै हेन्डसाम ना गोसोम ना गोजौ ना गाहाय जोंहा बेजों लोब्बा गैया सासे ससे माबा रिप्रेजेन्टेटिभआ पलिटिकेल रिप्रेजेन्टेटिभनि खामानिया बेसोब्रा जोंनो बे जिनिसखौ नांगौ दा पद्मिनि ब्रह्मखौ जों सावरायदों बिथांखौ साबेसे मोनसे सिनायो रुथिना बे जागोन नङा होनबा गाबोन सोरबा सानलायगोन सोर होननानै बेयावनो सार्च खालामनासो मिथिलायगोन दा सोरबा नङा होनबा दा खोथाया मा जादों नोंदि सोंबाय आंनाव मानि थाखाय सोंखो जे सोंनायनि जाहोनाथ' जाबाय नों मालानिफ्राय मिथिगोन जेलानिफ्राय इउपिपिएलआव थानानै गावनि खामानिनि थाखाय 1.5 लाख थाखा लानानै मान्थलि बिथांनि बेथना 1.5 लाखमोन नङा मान्थलि 1.5 लाख बेथन लानाय समाव रावबो गाज्रि नङामोन इउपिपिएलआ गाज्रि नङामोन रावबो गाज्रि नङामोन सरकार बायबाय दिनै लोगो गाज्रि जाबाय लोगो दिनै जायफोरा 1.5 लाख थाखानि बिथांनो बेथननि खामानि होबाय नङा आरो बेथन मोननाय दा बिथांमोननि बेरेखायै बुखिगासिनो दङ दा थ' मानसिया बेखौनो बुजिनांगौ दा आंखौ बुखिनो हायो नाथाय आंनि बेलायाव मा जादों आंहा मानसिया पावार थानायजों थाङो आंहा थांनायाव पावार थानायफोरखौ बेरेखा खालामबाय दा नै आरो आं दा पावार थानायफोरखौ बेरेखा खालामबावदों आरो दा माने बेरेखानि बेरेखा खालामबाय थायाखै आङो जिनिसा मा जोंनि जेनुइन बाथ्राफोरखौ जोङो सोंथि खालामगोन जोंनि माबाफोरखौ दा बेखौ सोंथि खालामनायनि सोलावसो आङो बेरेखा सानदों गावसोरनि बाथ्रा दा पद्मिनि बाथ्राखौ आं बेखौनो बुंबाय आरोखि आंजोंबो लोगो मोजाङैनो नाथाय नोंथाङा बोरै सिनायखो नोंथाङा सिनायानो जाबाय बिथाङा इउपिपिएल सरकारनि समाव मोनसे फ्लेक्सि खामानि मावदों नङा होनबा 1.5 लाख बेथन मोनोमोन मान्थलि नङा बै समाव बिथाङा इउपिपिएलखौ बिराद मोजां मोनोमोन आंखौबो हाबनो लिंदों इउपिपिएलआव दा बिथाङा सरकार गैया थांबाय सिम्पल बाथ्रा दा बिथांनि बाथ्रा लानानै जुदि
सिडलि चिरांनि मानसिफोरा बिथांनि गोदै गोदै बाथ्रा बुंनो रोंगौ नालाय थगाय जायो लफाय जायो होनबा बिथांमोननि बाथ्रासो आंलाय मा खालामनो आं बुंनांगौ बुंबाय बे बुंग्रा मानसिफोरा जाबाय जोंनि माबाखौनो बेसिक जिनिसखौ मिथिया आंहालाय बबे पलिटिकेल पार्टिनि मानसि आं प्राइमारि मेम्बार मोनसे पार्टिनि नङा आंहा जेराव जेनुइन बाथ्रा बुंनांगौ नोङो जेला सापर्ट खालामहैयो अब्लासो बुंनांगौ दा नोङो जाय जायनि नाम लादों खाम्फा बरगयारि थांलायबाय फैलायबाय मोजां नङा जायहा पावार थायो बेखौ मोजां होनो सनम ब्रह्म जायहा पावार थायो मोजां होनो आनकाउन्टेबल मानसि दं नङा होनबा बेबायदि आंहाथ' बिदि नङा आंथ' दिनै सारि बोसोर दंबावो बिपिएफ सरकारा आंहाथ' जेबो गाज्रि नङा साफ्रोमबो मानसिया सिनायनांगौ बिपिएफनि हाग्रामा महिलारि बिथाङाथ' जेनेबा मयसिन नाथाय बे आलदा बाथ्रा आंखौ बुंनो हानाय आं मिथिया नाथाय बिथाङा आंखौ मोजाङै सिनायो आंबो सिनायो आं सारोना थाबाय थाबाथाय आंहा बे सारि बोसोर आरामाव सोलिलाङो जिउआ आं मानि थाखाय फैदों नों आंनि सिगाङाव 100 करोड़ थाखा लाइमोनफोरनो होनो होननानै बरबाद खालामबाय थागोन नों जेनुइन जेबो जिनिस गैया ट्रेन्सपारेन्सि गैया रावबो मिथिया सानै साब्रैयानो दाना जाबाय थागोन आं सिरि थाबाय थानांगौ जाहैबाय नामा बे 100 करोड़जों मा जागौमोन खयथा स्कुल जागौमोन खयथा नों बाथौ थानसालि ब्रह्म थानसालि खयथा गिर्जा जागौमोन नङा बेसेबां जौगाथायनि खामानि जागौमोन लाइमोनफोरनिनो बेखौ खालामाखै होनबा सिरि थानांगौ नामा दा बेखौ जुदि बुंनायनि सोरबा जुदि बुंनांगौ ओरै थांलाय हरै थांलाय गावबा गाव बाथ्रा नाथाय दिनैसिम रावबो लिडारनाव फुजा नायनो बेरायनो थांनो गारि बायनो न' बानायनो माबा गोसोनाय सिख्लानो मायबा होनांगौ आं बिनि थांबाय दिनैसिम आं थांनाय नङा आं बुंबायनोखा एन्थुस्टिक मानसि सासे खामानि मावनो गोसो गोनां थांनाय समफोराव मोजां मानसि मोनजोबा बयबो मालाबा दालालफोरजों बेंजा थायो थांनाय समफोराव जानो हागौ बिदि एसे जादोंमोन आं मिथिजोबा नाथाय जोंनि बिबानानो बेनो जों मानो हगारना होनो दा जों दैदेनलांनांगोन नङा होनबा आं लाइमोनफोरखौ बुंनाया बेनो जों गाज्रि मोनबाय थायो मा बिजों थाफाग्रा मानसिफोरा गाज्रि गोजा होननानै नों मोजाङा मानो थाङा नङा थ' बेखायनो बिथाङा आं होननाय बाथ्राया सेंग्रा मानसि सासे इन'भेटिभ आं मोनसे आइडिया होबाय बिथाङा एक्सेप्ट खालामबाय बेथ' जेबो गाज्रि नङा सिडलि चिरांनि मानसिफोरा स्पेसियेल एमएलए निफ्राय एमएलए आ गावनि बेथनखौ होनो नागिरदों 2000 टटेल 20 स्टुडेन्ट क्लास 10 नि टप 10 आरो 12 नि टप 10 बे मा गाज्रि बेनिख्रुइ सासे एमएलए आ मा मोजां मावगोन लामा दालांखौथ' बयबो मावगोन नोंथाङाबो मावगोन आंबो मावगोन बेफोरनि थाखाय बाथ्राया बे आरो आं पानिराम ब्रह्मनि खोथाखौ बुंनोसै बिथाङा बे 2003 नि माला हगारनो हागोन गोदान जोलै नङा बिथाङानो एमसिएलएबो जागोन बिथाङानो इएमबो जागोन बिथाङानो एमएलएबो जागोन नङा होनबा माला हगारगोन गोदान जोलैया माला जायगा मोनगोन बेखौ साननायनि सम फैबाय आरोखि